डेकोरेसन आरो फ्लावारफोर माफोर नाफोर बेफोरबायदि आखिनानै आंनि न'खरखौ समायना महरै साजायनानै गालांबाय। बिथाङा दिनैहाय जोंनि क'क्राझारनिफ्राय जोंहानि न'खरनिफ्राय थांसिगोन। बिथांखौ आंनि न'खरनि जानानै बा आंनि धोरोमै आङो बिथांखौ रोजा रोजा गोजोननायजों साबायखर बावो। बेनिखायनो आङो बिथांखौ गांसे आर'नाइजों वेलकाम खालामसै। सना डनेश्वर खुलुमबाय खुलुमनाय बहुत गोजोननाय थाबाय। गुड मर्निं एभ्रिवान। बिदि नोंथांबो बयखौबो बरायनाय जाबाय। दिनै जाबाय नै ना बेयो जोबथा दे दिनै एसे खामानि खालामदों जोङो मेन सावगारि जि आखिदों जों इथिं साइडथिं सावगारि जों एसे मिनिंखौ होलांसै। होमबाना जों इयाव सेफ वाइल्ड लाइफ लाखिगोन जों जेसेबां हागौ जोंनि जिब जुनारफोरखौ जों सेफ खालामनांगौ। एवारनेस लाखिदों जाहाथे बयबो वाइल्ड लाइफखौ बुजि मोनो। दायो लिरनोसै फैलागोफोर जों कालिया जोंना दा नै बिथां बिक्रमा ब्रास लानानै बरियानो मा खालामदों बिक्रमा एसे मिथिगो दा बास ब्रास लादों मानो लादों बेखौ जों देखायसिनो नै आराम गाखोनानै बानायगासिनो ओरै नङा बिदि नङा नै बरियानो अह बिदिसो होमबा दे खनसे एक्सन बरियानो लेखांबाय ओइ थेरिगा जोंना फानजाया खुलुमबाय होननायखौ जों थांनोसै गाइस। जों थांनो रेडि दिनै क'क्राझार बाय बाय। साबि कय मोर रेडि बरायना दिया राखिबाय इथिं खुलुमनाय आखिबाय बरायनाय नमस्ते इन्डिया। ओमफ्राय इथिं जाबाय इन्डिया नेसनेल फ्लावार सेथिं केमेरामेन मजा रोंदो एबार इथिं दोङो जों बयबो थांदो रेडि बाइक बिदिनो आसियानो होथो दिनै केमेराया आयौ कुदा खेबखोदाय एसे सेल्फि लागासिनो खोनागोन नों सेल्फि लागासिनोसो बयबो दासो केमेरा हमदो जोंनिया बरियानो फानजा खासेया आब' आरो हानजा सानैबो इन्टारभिउ लाखिबाय दा आब'आ एसे बिबुंथि लाखिनो आरो आंनि बाथौ थानसालिखौ मोजाङै मोजां आर'नाइ आखिनानै आरो माखासे मा होनो डेकोरेसन आरो फ्लावारफोर माफोर नाफोर बेफोरबायदि आखिनानै आंनि न'खरखौ समायना महरै साजायनानै गालांबाय। बिथाङा दिनैहाय जोंनि क'क्राझारनिफ्राय जोंहानि न'खरनिफ्राय थांसिगोन आरो गावनि स्टुडेन्ट बिसोरखौ गालांसिगोन। माखासे खामानि एसे बाखि दंबावो। बेखायनो आङो दिनै बिथांखौ आंनि न'खरनि जानानै बा आंनि धोरोमै आङो बिथांखौ रोजा रोजा गोजोननायजों साबायखर बावो। बेनिखायनो आङो बिथांखौ गांसे आर'नाइजों वेलकाम खालामसै। बिक्रम सना डनेश्वर खुलुमबाय खुलुमनाय बहुत गोजोननाय थाबाय। बेयाबो थांसिगोननो आगै सना आखाया फोनांना जै बोराइ बाथौनि अरायबो आलो आलो बोराइ बाथौनि अननायाव बोराइ बाथौनि बोर सारस्रिनायाव मोजाङै मोजां सोलिलांबाय थाथों न' फारसे आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनोसै। खेबसेनो केमेरामेनखौ बरायबाय गोजोननाय थाबाय नोंथांमोना दि आंनि न'खरखौ बुहुत मोजाङै साजायनानै फैबाय। बिनिखायनो नोंथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा गोजोननायजों साबायखर बावनाय जासिगोन। जै बोराइ बाथौनि अरायबो आवगायलांनो हाथों डनेश्वर बर'आ जै
जाबाय थाबाय खुलुमबाय खुलुमबाय Cameraman apa gila? Ma. Oh, pukul. Ini kan kelas ini bang masih di exam. sudah benar beg jay bikram lana lai Diplom. online ana ओरैबायदि मिलाय एंगेलखो हदाय जाबाय केमेरा नि निसा मिलाय नि Nana ya, cameraman. नै सुमुद Cameraman. नै oh जागा गया नाय नोंखि परे मुरे फटो मोनसे खामनानै आं Coba mungkin ready baik sih apa moncel baik sih apa is left side right side ni baik right oh itu saya dah left side ready 1 2 3 ready 1 2 3 mana ke dah hey semua foto kamera Iya deh merekku. nunggu kita ada Oh. बिथांमोनखौ नुगासिनो गासैबो बे थानाय माने फेसबुकार ब्लगार इउटुबार गोजा एकदम मबाइलानो मबाइल नुदोंना इनि गासिनावबो बापरे बा नैथिंबो मबाइल बिथिंबो मबाइल बैथिं नै फेसबुकार दङ आरो इउटुबार दङ सानै माने फट' दिखांगासिनो फल' खालाम 10 थाखा हर दानो फल' खालामगोन Ada di sini tambah honor. oh nisa mana babi nongna Bogamati Zulapuri Parkau oh Naukata mana kara tanya sini Kokrajhar ke thalangnya dah Bikram thalangbai jenis Salen Barman thalangbai जों दा मा होनो एसे अर्जेन्ट खामानि दङ एखे जों दा थांनो ओंखारबाय बिजनि मानिकपुर सान्दाबारियावबो नेबाय दङ जा बिगोमाला हा जाब थांनानै जों जोसाखौ थांनानै फोजोबनोसै बेनिफ्राय आरो थांगोन हरिसिङा दङ बेबायदि जोंनि नावकाटा साइडथिंबो दङ जोहोलावफुरि पार्कआव थांगोन नै सासे सासेया बे खाथियावबो जागोन याव माबायाव बिजनि मानिकपुर सान्दाबारि बङाइगाव जिल्ला गोलैयो बेवहाय जागोन निस्सय बाय बाय जाखाबाय ना जाखाखै र' जोंनिया दालागै सब दङ इयाव अरे हामा साना मान सानदा निस्सय आरो क'क्राझार फैबाथाय आलासि जालांगोन अमा बेदर जालांगोन बिके जादों हेलमेटाबो इदिमोन द' बिके जाखो बाय दे होमबा फागिन मुथा आब' था खनजा बाय लागाय गाज्रि ना बाय मुथा मुथायानो गाइस दा जों फैबाय दोङो मानिकपुर सान्दामारि बरपेटा जिल्लायाव गासैथिंबो दंजोबलाङो पेन्टिंजों पेन्टिं वाल पेन्टिं गासैथिंबो जेथिंबो दं मिथिंगाजों नायमोन गाइस जों फैबाय सफैनायाव जे सालाकाटि पुलिस आउटपस्ट मिनि सराइघाटआव गाइसमोन रुपामणि बाथौ आश्रम सफैनाय बेनो गेटआव फरायदों ओरैबायदि आइजोफोर थायो रुपामणि बाथौ आश्रम चिरां जिल्लानि आन्दाराव दङ चिरां जिल्ला दं बे क'क्राझारनिफ्राय दा सफैबाय चिरां जिल्लायाव
खोनादों जों दा गलांनानैसो सुमुदा पुरा धल सल गथाय बेसानलाय लांगासिनो नै गाय गिदिनो जों होलांसै दा सिगां थिनानैसो फै आरो मा मा नुलांदों दिन्थिलायनो नोंथांनो चिरां जिल्ला नुबाय क'क्राझारनिफ्राय चिरां जिल्ला दा थांबाय दोङो जों बेलेग जिल्लायाव चिरां जिल्लानि गामि ना चिरां जिल्लानि फोथारानो फोथार दङ जेराव माइ गायो आबाद मावो माइ गायो एसे आरोना जाबाय नाथाय बन्द'फोरासो एखेबारे जों गोसाहागोन नोंथांमोन दिन्थिगोन चिरां जिल्लानि गामि ओनसोलाव थांनानै एखेबारे आंनिबो जायगायाव फैनाय बायदि नांदों जों नाय प्लेसफोर फैयो नालाय प्लेसआ आलदा आरो पुरा जोङो मा होनो नागालेण्डफोराव फैनाय बायदि नागालेण्ड अरुणाचलनि बायदि नांदों न'फोरखौ एखे आरो दंफाङा बरिया जानानै दङ सोमखोर बरियानो जायफ्रानो guys, robot the point, robot 90. खारबाय मबाइल आंनि मबाइला खारलायलायबाय भिडिअ बानायनायनि माबायावनो 800 meters turn right मायो सार गासै रबट दं गासै रबट दं ओमफ्राय बिनाय फेरारेन्ज रबटफोरखौ लाइक अरुणाचलानो आरो अरुणाचलनि बायदि बाहारिया जागा रबटफोर दं गोबां बिदिनो रबट दंफां बिथिं दं रबट दंफां गासैबो नायनांगौ मिनलांदोंलै सार आरो भिडिअ ओइसो थानायफोरा नायलांदो रबट रबारनि दंफांनि बागान गासैयावबो बागानानो बागान गासै रबार दंफां बिथिंबो दङ रबार दंफां गासैथिंबो गेदेरथार बाथौ थानसालि आरो मायो मावख' चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम गामि जाबाय दुलिगाव जों दा मोनफैबाय मागाव बारिगाव कारिगाव थाङो बङाइगाव थाङो जों दा ओइथिं थाङो बङाइगाव ओइथिं सिदा थाङो मायो निमागाव जायबानो जाबाय बरियानो गेटानो वेब सिरि स्टप नेनानै दङ दा थांनानै दङ मा जादों थांनो हायाखै माथो मा खालामदों पुलिस गैया पुलिस दङ गारिखौनो थानांगोन दा मेन लामायाव मोनबाय बङाइगाव थांनायनि लामायाव बिथिं थाङो मा मोनबाय बिथिं काजलगावमोन ना सार क'क्राझार ओमफ्राय बिथिं बङाइगाव दावबाय बिथिं थांसै काजलगाव बाजार जादों गोदान जों दा सफैबाय हाइवे रोड हाइवे जों थांनोसै दा दानि बापरे बाप बिराद खारदों बेट्रि गारि हमखाले जा काजलगाव ड्रन शट लागासिनो बङाइगाव मामोन रिफाइनारि बङाइगाव रिफाइनारियाव
नोंथांमोना नायनो नागिरनायाव रिफाइनारि अर जोंगासिनो नुहुरगोन ना नुहुराखैबा सत्त' नुहुरदों बेखौनो नायदो नोंथांमोना गोदोर नायनांला लोगोफोर जों दा मोनफैबाय मानिकपुराव ओमफ्राय जों थांगासिनो मायाव थांगोन सार सान्दामारि गामियाव थान्दा थान्दा सफैबाय दे थान्दानो गोजान सुदो नै आं मादै दादै मोजां दोङो ओइ मादै खेबसे मोजां लालाबाय खानायखौ मोजां नोङो नङा थान्दा गोजांदो माबानो गोजांदो तामान थान्दा बार ओरैनो आथिं खामो सोर दे अलाया स्टिलनिनो बायबो इखुनजोर मालाय मा होनदों नोङो सफैबाय आथिङा सुनसै दै मबाइलखौ सोंब्रयोनो मबाइलखौ सारा जोंनि आथिं आखाइ सुनायदों नाथाय जन्था थाखायनो आथिं आखाइ आथिं सुलायदों आथिं सुलायनांखाखै गाइस जों सफैबाय नैबे नाय बेयावनो जागोन जोंनिया खामानिया दा मानिकपुर सान्दाबारियाव नैबे जों भितर हाबलांनाय दिन्थिनोसै ओरैबायदि लाइट फोजोंबाय जों मुदफुर डिजाइन नाय दरजायाबो आर'नाइ डिजाइन गाइस नाय कि समायना आर'नाइ डिजाइन गोटाय इदुसु हाबलांबाय नोङो मा दोङो लाइट सिङाव लाइट जोङो नायनो मोजां बेयाव जागोन जोङो नै साइडथिं जे नुदों हवाइट लाखिनाय इयावनो जों आखिगोन नैबे जाबाय इयाव जागोन बाथौनि लग' नैयाव मोनसे बाथौनि लग' आरो नैयाव मोनसे बाथौनि लग' होनबा नै साइडथिं थागोन नैबे जाबाय आर'नाइ डिजाइन जागोन नैबे हवाइट लाखिनाय बे आर'नाइ यानि बरियानो गेट बायदि बनायनांगोन नैबायदि गेट बरियानो गाइस नैबे नायबाय बाथौनि लग'सेयाव जाबाय बे आर'नाइ डिजाइन गाइस माबोरै जोङो आर्ट खालामो माबोरै सावगारि आखियो बेखौ नोंथांमोना जोङो फारियै दिन्थिलांगोन दिनैनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय गाइस ओमफ्राय गाबोननिफ्राय डे टु डे नोंथांमोनखौ भिडिअ लागान मोनसिगोन आरो नोंथांमोना दिन्थिलांसिगोन